सिबिनां रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं बे मेथाइआ माबाफोर मोनसे गोरोन्थि जादोंब्ला अननानै आरो बे मेथाइखौ मोजां लाइक होननानै आं आसा खालामो एसेनोसै मोननै गोसोनि गोरोबनाय मोजां मोननाया जेब्ला मोनसे समाव आलादा बै समाव सुबुंनि गोसोआ मा सानो जेबो आन्दाज मोना बबे समाव मा जानांगोन बबे समाव माबायदि मा खालामगोन जेबो आन्दाज मोना आरो बेफोरबायदि अननाय मोजां मोननायजों रमान्टिकआ सिखाङो आरो फेसबुक पेजनि नोंथांमोना आंनि गोजान पेजाव आंखौ लोगो मोनाखै जानो हासिगौ बेनिखायनो मोननायबो नङा मानो होनोब्ला बै आंनि गोजान पेजा रंजानानै थाबाय बेनिखायनो आंखौ बै गोजान पेजाव लोगो मोननाय नङा दानिया आङो बै गोजान पेजजों आङो लोगो मोनोब्ला बे गोदान पेजाव ज' खालामनो हासिगोन मोजां मोननाय इसाराया मोजां मोननाय इसाराया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो उननि मेथाइखौ नायनो थाखाय लाइक खालाम आरो नोंथांनि बेसेन गोसा आसिया फेसबुक पेजखौ फल' खालाम एसेनोसै गोजोन्थों।